Hello guys, welcome back to my KBS Travel Story. I hope नोंथांमोना गासिबो मोजां दं. So good morning and welcome back my vlog guys. So आङो थारमाने दा टाउनाव दंफैयो. आं बेरेफुंजानि माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो बेबो बाइकजों नङा थारमाने आं माबाजोंसो थांगोन बासजोंसो फासटायावनो आरो ना आंना गारिया दा 4:30 जाबाय. So finally guys, आङो ISPT आव दङ दायो माबा हासुनो ओंखारनाय हामला मोनसे खुनुरुखुमसो सफैदां जायगा नागिरगासिनो आरोना आङो बबेथिं मोनगोनथाय उबेर लाबाय आं उबेरथ' नङा माबा रेपिड' लाबाय आंनो स' नैबे आंखौ दोनफैबाय आरोना रुमा नै बेनो फाइनालि मोनफैबाय आरोना लोगोनि रुमावहाय स' रुमाव थांगोननि आरोना आङो दे हेल' भाइ ओंखाम उखै सिजोब्बाय जेबो जाबाखैबो बुंबाखैबो दासिमबो सिखाराखैमोन लायनोसै होनबाय आं लायबावा बिराद फाग्ला रेपिड'जोंसो फैनांबाय आरोना आङो बेदर लायनो नागिरदों बेदर ए नै मोनबायबो माथो बेदर लांसैनो मिथिया नोंसोर मा जायो अमा जायोना दाउ जायो नै दाउसो जायोनो दाउबाबो अमाबाबो एखेखासो ना जाहोगोन आं सासथासिम दे जायो जेबो नाबाबो एखे खोथाखा दाउजों अमाजोंथ' एखेखासो जेबो माने रसा गैखाया आरो ना अमायाथ' सयाबिन जानाया साबसिन दां दाउ ब्रयलार जाबाबो अमा जाबाबो जानोसै बयलारजों आलुजों जोंना आल्ट्रासो दसेनो मोनो खोबहाबनानै दोनसैबो आरोना जाबायबो बाइक लानो नागिरदों नै बाइक रेन्टआवहाय आरबान ट्रेभेल्स रिक्सा गाखोना माबायदि जोंबाय ओरैबायदि ट्राफिक ससे थाङोबाबो आधा घन्टासो नांगौ स' गाइस मोननै माने मैयानि ओंखाम एसे आग्लायनाय दंमोन बेखौ एवनानै टमेट' दावदैमोन नालाय बेखौ आग्लायनायखौ एसे माने ओंखाम आग्लायनायजों लगायनानै हो एग्जाम टाइमा सफैबाय आरोना माने रिपर्टिं टाइमाहाय आंना 11आवहाय होनो ओमफ्राय दा उबेर बुक खालामखाबाय जोङो उबेरजों थांसिगोन आरो इकम सेन्टाराव जागोन एग्जामाव स' लोगोफोरथ' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना स्किप खालामनाङा भिडिअखौ बे आर्टिस्टजों बुंफैबाय आरोना गासै सेम 4-3 गाइस सफैबाय नै बिराद मानसिफ्रा जमा दंलाजोबसै आरोना जालि टाइमानो एग्जामानो
माबा बारफोर पिसनिफ्राय जायो आंखौ 11 लाना फैदों रिपर्टिं टाइमानो 11 र' जाम्बा आंबो नोंनि थाखाय मालाबा नोंनि थाखाय एकदम सेक्रिफाइस खालामगोन आरो थगायना लाना फैदों सानसेबाबो रिपर्टिं टाइमा 11टासो ओमफ्राय आंखौ गेट क्ल'ज 11टा होननानै थगायना लाना फैदों बे रिपर्टिं टाइमा 11टा जाबाय ब्रादे आंबो मालाबा नोंखौ नेगोन ना सानसेबाबो नङा माने दासो जोबदों आरोना एगजामा माने आंनि गुवाहाटियाव फैनायनि मेन रिजनानो जाहैबाय माने आं एगजाम होनोसो फैदों आरोना ओमफ्राय साख्रिबो मोनलाबायो खोमा साननानै स' मोनगोन ना मोना नायसै नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जिखुनु जाया बिदिनो लिरबोबाय एसे हाद्रायाखैबो हाजोबदोंबो नङा थारमाने स' थांफिनसै आरोना जोङो रुमावहाय ओंखाम जालांनो हागौ संनो बाबायना थारमाने ओंखाम जालांसै जोङो बबावबा हटेल मोजाङाव नायनानै आरोना मा बिसोरखौ मा माथाय सालाद कफि माबा नैबे जोगोनार आलु नामाथाय दालि पापर आलु एवनाय नारें लेबु ओमफ्राय अमा आरोना जानोसै ओंखारनानै नै आइसक्रिम जानो नागिरदों माबायदि मोनखोबाय ओंखाम जाखांनानै रिक्सा गाखोबावो थौदो हाला ओंखाम जाखांनानै थाबायनो हाबावो गोगोम जाखाबाय अमाजों थावबाबो थावाबाबो कालु मा नाम नङा कालु टेरिसाव बेरायफैदों एकदम दुगैनोसै दा नोंसिनो देखायनो आं र' जों बबे एरियायाव दं नायनानै मिथियोबा मानो फैखो नोंलाय थौ गाहायाव दं थांसै गाहायाव दं गाहायाव सान्दुं ओंखारबाय गाइस थांसै नोंना बै फेसबुकआव मा होनो फैसा बिलायलायनाय भाइरेल जानाया बेखौ होनलाय देलाय होनब्रा दे खनसे होनलाय दे फैसा हरनोबा हरफिनदो हराबा खिन्थु नाजा होनलाय होनब्रा खनसे होनदोब्रा फेसबुकआव भाइरेल जालायलायनाया बेजों आंजों दं आरोना जोङो दायो बैयाव दखानावहाय बायदिसिना दै बथल एरि लायनो नागिरदों दा नांगोन ना माने आङो ट्रेनजोंसो थांसिगोन आरोना जों लोगोफोर भिडिअखौ खालामनाय जाबाय जिखुनु आं थांसिगोन हजोंहाय बे माबाखौ ब्लगखौहाय बेयावनो फोजोबसै आरोना आङो स' बाय थेंक इउ गाइस